বা ল্যান্ড এন্টাইটেলমেন্ট এটো পাব লাগে আৰু এই পাব লগাৰ কাৰণে আমাৰ যে 15 বছৰৰ যে অভিজ্ঞতাই কয় 2006 চনৰ পৰা 2009-10 এই বছৰৰ পৰা অসমত বন অধিকাৰ আইনত মাটি দিয়া কাম প্ৰথমবাৰৰ কাৰণে গোলাঘাটত আৰম্ভ হৈছিল আৰু আহি আজি 2024 दा बे गोलाव समनि जि जोंनि मोनसे एक्सपीरियंस दहाय जोंनि बोसोनगिरिया बुंदों जोङो ढेकियाजुलि टाउननिफ्राय थेलामारासिम प्राय 16 किलोमीटर लामा नांगोल जंगाल लानानै जोङो रायजो राजाया एफआरसीनि सुबुंफ्रा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि प्रमोद बर' आरो जों गासै ट्राइबेल संघ जोङो लामायाव हान्थिनानै हानजा सुरदों हाखौ होनोसै होननानै बुङो सोरबाया पेपाराव माबा मोनसे लिरना होयो हाखौ होनोसै होननानै बुङो सोरबा डिएफअआ कमप्लेन होयो सोरबा फरेस्टआ कमप्लेन होयो आरो बेयावनो थायै बेसेबां दलिल बेसेबां कागज एफआरसीनि बेसेबां डकुमेन्ट दिसपुराव बै समनि तरुण गगैनि सरकारनि समाव आरो लोगोसे चिफ सेक्रेटारिनि टेबोलाव गासै जोङो फारि जों हैबाय हैनायनि उनावबो 2016 बिथाङा खोथा होबाय बिसायख'थिनि सिगां जे 3 मासनि गेजेराव शोणितपुर बिश्वनाथनि जेसेबां हा दङ 3 माहर ভিতৰত শোণিতপুৰ আৰু বিশ্বনাথত যি মাটিৰ সমস্যা আছে বনাঞ্চলত বসবাস কৰা লোকসকলৰ এটো সমাধান কৰা হ'ব বুলি সেই সময়ত তৰুণ গগৈ ডাঙৰীয়া আমাক প্ৰতিশ্ৰুতি দিছিল আৰু এই হিচাপে 20-25টা মান বালিপাৰা চাৰিদুৱাৰত দিয়াও হৈছিল কিন্তু ইয়াৰ পিছত তেওঁলোকে কাৰ্যকৰী নকৰিলে ইয়াৰ পিছত তেওঁলোকে কাম নকৰিলে আৰু মানগোনাं ৰাইজো राजांथों दुखुनांथावा जाबाय बै समाव बर'आनो मन्त्रि दंमोन फरेस्ट मन्त्रिबो दंमोन डब्लिउपिटि मन्त्रिबो दंमोन आरो फरेस्ट आरो डब्लिउपिटि मन्त्रि थासेयावबो थांनाय समाव जोङो नाजासेयावबो दाबिसेयावबो जोंनि मानसिनि आखाइजोंनो जे खामानिया समाधान जानांगौमोन बे खामानिया समाधान जानायखौ जों नुवाखिसै दा बेखायनो जोङो बाध्य जाबाय गोबां आन्दोलन खालामबाय राजा लामायाव जोङो स्लोगान होबाय सावथिं होबाय दिसपुराव सावरायबाय सर्बानन्द सोनोवालजों सावरायबाय बिनि उनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दिनैनि আজিৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিলো সেই সময়ত মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিলো আৰু চৰকাৰে আমাক প্ৰতিশ্ৰুতি দিলে যে মাটিৰ কাম বনাঞ্চলত বসবাস কৰা সকলো লোককে আমি মাটিৰ যে অধিকাৰ সেই অধিকাৰটো প্ৰদান কৰা হ'ব কিন্তু সময় বাগৰাৰ লগে লগে এই কামটো কাৰ্যকৰী হোৱা নাছিল 2020 চনৰ বড়ো শান্তি চুক্তি এফসু এনডিবি ইউবিপিও যৌথভাৱে যি 27 জানুৱাৰী আজি 23 জানুৱাৰী অহা 5 দিন বা 4 দিনৰ পিছত আমাৰ চতুৰ্থ শান্তি চুক্তিৰ এই দিৱসটো আমি পালন কৰিবলৈ গৈ আছো আৰু সেই সময়ত আমি সেই চুক্তিত কিমান কাৰ্যকৰী হ'ল আৰু কিমান কাৰ্যকৰী হ'ব লগা বাকি আছে সেই বিষয়েও আমি ৰাইজক অৱগত কৰিম ৰাইজে ৰাজানো जों खिन्थागोन दा बे चुक्तिया जे जाबाय आइन भारताव दानाय जाबाय आइन बायदियै भारतनि गासै रायजोआव बे आसामानो जा झारखंड छत्तीसगढ़आनो जा जि स्टेटआनो जाया मानो हानि अधिकारखौ होनांगौ किन्तु आसामाव हानि अधिकार होनो नागिरबानो माबा कोर्ट केस जादों होननानै बुङो बबेबा माने नोङो रेन्जार डिएफअआ माने बादा खालायो सोरबाया बेखौ माने ग्रीन सिगनेल होआ बेबायदिनो जोङो गोलाव सम माने नेनो गोनां जाबाय जायनि थाखाय एफसु आरो एनडिबिनि सावरायनायनि गेजेरजों 2006 नि फरेस्ट राइट एक्ट बे आइनखौ आसामाव बर'फोरनि थाखाय जनजातिসকলৰ কাৰণে ভূমি প্ৰদান কৰাৰ স্বাৰ্থত ইমপ্লিমেন্ট কৰাৰ স্বাৰ্থত সেই শান্তি চুক্তিত আমি লিপিবদ্ধ কৰিব লগা হ'ল আৰু শান্তি চুক্তিত লিপিবদ্ধ কৰা হিচাপে বৰ্তমানৰ অসমৰ জনপ্ৰিয় আৰু এজন সুযোগ্য সন্তান যি যাৰ ডাইনামিক এটা লিডাৰশিপ আছে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই যে বনাঞ্চলত বসবাস কৰা জনজাতিসকল বড়োসকল আন যিবিলাক এই আইনৰ অধীনত তেওঁলোকে প্ৰাপ্য অধিকাৰটো পাব লাগে তেওঁ সকলোকে মাতি পেলাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা
বিটিআর কাউন্সিলৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আমি একেলগে আলোচনা কৰি পেলাই এটা সিদ্ধান্তত উপনীত হ'ল যে আগন্তুক সময়ত শোণিতপুৰ বিশ্বনাথ আৰু আন জিলাত যিবিলাক ভূমি অধিকাৰৰ দিব লগা মানে কাম আছে বা ভূমি যিবিলাক সমস্যা এতিয়াও হৈ আছে সেই সমস্যাটো সমাধান কৰাৰ স্বাৰ্থত কাম কৰিব লাগে আৰু বেবাयदिनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथांनि नाजानाय जोंनि दाबिनाय आरो जोंनि खावलायनाय नारसिननाय बायदियै WPT BC डिपार्टमेन्ट आथिखालाव ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्ट गिबि मन्त्रि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो गासै सावरायनायनि उनाव शोणितपुर आरो बिश्वनाथाव समष्टि वाइसआव हानि खामानिखौ मावग्रोनाय जाथोंसै बेबायदि थांखि आजावनाय जायो दा बेखायनो जों आलासिफोरा फैगोन बिथिं नायहर बिथांमोना हाबफैगोन नङा होमबा दा बे हानि खामानिखौ होनाय जादों दा रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन हा मोननाया दिनै माबोरै जाफैखो बोरै जाखो आरो बे बास्तबाव मा बेबस्थानि गेजेरजों सरकारा होनो गोनां जाखो बिनि जारिमिनखौ जों बयबो बुजिनांगोन हाखौथ' मोनगोन हानि कागजखौबो मोनगोन 10 বিঘা 12 বিঘা 15 বিঘা যি মাটি আমাৰ তাত নাথাকক কিয় মাটিৰ অধিকাৰ মাটিৰ প্ৰমাণপত্ৰ আমি পাম সেইটো ৰেভিনিউলৈ আমি ট্ৰান্সফাৰ কৰিব লাগিব বা ভৱিষ্যতৰ এইটো ৰেভিনিউ আমি হিচাপে এইটো ব্যৱস্থা কৰিব লাগিব কিন্তু মই আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ আং খাওলাইনো নাগিৰদों আমাৰ যিসকল গাৰ্জেন আমাৰ যাৰ নামত মাটি আজি লিপিবদ্ধ হৈছে বা আপোনালোকে ল'ব जोंनि बिमा बिफा जायनि मुङाव जोंनि आइनि मुङाव बा आफानि मुङाव जि बैसोनि जि गार्जेननि मुङावनो हाया फैया मानो नोंथांमोना बे हाखौ जाहाथे आरोबाव फानफिना सोरनोबा होआ सोरनोबा फाननानै गुबुन जायगायाव जाहाथे थाङा कुनु कारनाव आरो हा मोननाय बेबस्था गैया आरो बेखायनो जोङो काकियाव थानाय हजायाव थानाय बै सुबुंफोरनो काकी অঞ্চলত আমাৰ দাবী মতে 1200কে অধিক পৰিয়ালক 2 মাহ আগত মাটি পট্টা প্ৰদান কৰা হ'ল হজাই জিলা ডিসি এডিসিৰ নেতৃত্বত ওয়েলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ নেতৃত্বত আৰু লামডিঙৰ বিধায়ক শিৱ মিশ্ৰৰ নেতৃত্বত এই মাটি পট্টা প্ৰদান কৰা তাত কাম আৰম্ভ হৈছে শোণিতপুৰত এতিয়ালৈকে দুটা ফেজত 1301 আৰু 633 1934 পৰিয়ালক ঢেকিয়াজুলি সমষ্টিত এতিয়ালৈকে दासिम हानि माने कागजखौ होनाय जाबाय आरो नोंथांमोननियाव बयनिख्रुइबो बांसिन गहपुर ओनसोलाव गहपुराव जेब्ला गिबि मन्थ्रिया फैदोंमोन आरो दिसपुराव रायलायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेशननि दफा मावफुंनायनि थाखाय दिल्लीयाव होम डिपार्टमेन्टजों रायलायनानै जोङो बारंबार नारसिनबाय थादों जे हानि कागजखौ होनांसिगौ कारना जाबाय हानि कागजखौ होखांनायनि उनाव बे ओनसोल बे गामिखौ जोंहा जे सीमा बारायनांगौ सिमलुगुरिसिम जे थांनांगौ नोंथांमोननि गामिया जे हाबनांगौ 41 गामिनि लिस्टआ जे फैबाय जाय गामिया अलरेडि कागज मोनबाय एफआरसी एफआरए एक्टनि आन्डाराव बे गामिनि नामासो फैग्रोदों आरो बेखायनो गिबि मन्थ्रियाबो बुंदों हानि कागजखौ होग्रोनि होखांनायनि उनाव बिखौ बाउन्डारि कमिसनाव लाबोगोन बिनि उनाव बिखौ केबिनेटआव लाबोगोन बिनि उनाव बिखौ गामि सोसननाया सीमा बारायनाया जायोब्ला रावबो केसबो होनो हानाय नङा रावबो बे ओनसोलाव फरेस्ट होननानै बुंनो हानाय नङा अलरेडि एफआरए एक्टनि आन्डाराव बे कागजखौ जिहेतु होनाय जाबाय आरो होनाय गामिखौ बाउन्डारि कमिसनाव लाबोनानै सीमा बारायनायनि खामानिखौ मावोब्ला रावहाबो आपत्ति खालामनो हानाय अधिकार थानाय नङा बे बाथ्राखौ स्पष्ट मोनसे नीतिनि गेजेरजों जोङो खामानि मावदों दा बेखायनो बिश्वनाथ जिल्लायाव फार्स्ट फेजआव আমাৰ 598 माने इटु दिया हल सेकेंड फेजत 1587 दिया होइसे गहपुराव होदों मोनसेखौ बिश्वनाथाव होदों आरो दिनै हेलेमाव 3229 टा आटाइतকৈ बेसि आरो तारे अतिरिक्तভাৱে 467 আমাৰ কাৰ্বি জনগোষ্ঠীৰ লোক ইয়াতে আছে 3229 বড়ো জনগোষ্ঠীৰ লোক 467 কাৰ্বি জনগোষ্ঠীৰ লোক ইয়াত জনজাতি হিচাপে আজি প্ৰমাণপত্ৰ পাবলৈ গৈ আছে 7523 টা আজি তাৰিখত গহপুৰ সমষ্টি বিহালী বিশ্বনাথ আৰু চতিয়া আগৰ চতিয়া বৰ্তমানৰ নদুৱাৰ এই চাৰিটা যি বিধানসভা সমষ্টি আছে
আটাইকেইজন বিধানসভা সমষ্টিৰ আমাৰ সন্মানীয় MLA সকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। বিশ্বনাথ জিলা প্ৰশাসন DC আৰু DFO লগতে ৰেঞ্জাৰ আৰু গহপুৰ সাব ডিভিজনৰ সেই সময়ৰ আৰু বৰ্তমানৰ যিসকলে কঠোৰ পৰিশ্ৰম কৰি পেলাই মানে সাব ডিভিজন লেভেলত ADC ডাঙৰীয়ানী বাইদেউ আৰু আগৰ যিসকল SDO চিভিল তেওঁলোকে কাম কৰিলে আৰু বৰ্তমান কাম কৰি আছে, ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্টে কাম কৰি আছে, নিৰবিচ্ছিন্নভাৱে এটা জাতীয় আৰু এটা চৰকাৰী দায়িত্ব হিচাপে সমাজৰ এই সামাজিক যি এটা ন্যায় প্ৰদান কৰাৰ কাৰণে যিসকলে কাম কৰি আছে বিষয়া হিচাপে তেওঁলোকে এটা আন্তৰিকতা মানৱীয়তা এটা দৃষ্টিভংগীৰে যি কাম কৰি আছে সেইটো আমি শলাগ ল'ব লাগিব। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আপোনালোকৰ হৈ গহপুৰবাসী, হিলেমবাসী আৰু বিশ্বনাথ জিলাৰ হৈ বিশ্বনাথ মানে জিলা প্ৰশাসন, ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্ট, ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট সকলোকে আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু এটা ডাঙৰ হাত চাপৰি দিব লাগে। আৰু এই ক্ষেত্ৰত গহপুৰ MLA আমাৰ সন্মানীয় উৎপল বৰা ডাঙৰীয়াৰ কাৰণেও এটা ডাঙৰ হাত চাপৰি দিব লাগে বুলি মই আহ্বান জনাইছোঁ। মানগোনাं ৰাইজো ৰাজা नोंथांमोन जिखिनि 1500 दंबावो SDLC लेभेलाव बिश्वनाथ साब डिभिजननि आन्दाराव बेखौ गोख्रैनो मावफुंनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा दैनन्दिन जों रिपर्ट लायो आरो BTR काउन्सिलखौबो जों नारसिनगासिनो दङ। दाख्लैसो हलतुगाव आरो कसुगाव रेन्ज एकदम सोनाबा माने क'क्राझार जिल्लायाव हलतुगाव आरो कसुगाव रेन्जआव 10,000नि बारा बर' मानसिफोरनो हानि पाट्टा होनाय जाबाय फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव। आरो उदालगुरि जिल्ला, तामुलपुर जिल्ला, चिरां जिल्लायावबो बेबायदिनो हानि पाट्टाखौ नैबे 2-3 बोसोराव होनाय जाबाय। मतामति BTRआव प्राय 20,000 मानसिया BTR सुक्तिनि 5.3 दफा बायदियै बे सुक्तियाव लिरनायखायसो मावफुंनो थाखाय जोङो सुबिदा मोनदों। नङाबा आयेन पास जादों 2006आव। दिनै झारखन्ड छत्तीसगढ़आव मोनलांबाय, तामिलनाडुनि फरेस्ट एरियायाव मोनलांबाय, हिमाचलाव मोनलांबाय, गुबुन गुबुन स्टेटआव मोनलांजोब्बाय। खिन्थु आसामाव जों जेब्ला बुङो जे हाइकर्टआव केस दङ, बुङो जे सोरबा पेपाराव लिरदों, सोरबा माने संग्राम कमिटिया केस होदों, माबा माबि बुंनानै बाहाना खालामनानै जोंखौ बन्सित खालामनानै दोनदोंमोन। जुदि बे एकर्डआ जायामोनब्ला, एकर्डआव दफाया फैयामोनब्ला दिनै जोंनि जि सिमां नोंथांमोना जे हा मोननांगौ, ট্ৰাইবেলা যে জনজাতি সকল যে এই মাটিৰ মালিক, আমি এই মাটিত জন্ম হৈছোঁ, বিভিন্ন সময়ত বিভিন্ন সমস্যাৰ কাৰণে আমি ইফালে যাব লগা হৈছিল। কিন্তু আমি আজি 40-50 বছৰ আগৰ পৰা এই জায়গাত আমি আছোঁ আৰু ইয়াৰ প্ৰমাণ আমাক লাগে, ইয়াৰ অধিকাৰ আমাক লাগে। মাটি নহ'লে জনজাতি সকলৰ একো ইয়াত মানে যি আমাৰ যি ন্যায় সেই ন্যায়টো কেতিয়াও মানে বাস্তৱত প্ৰতিফলিত নহ'ব। তো बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे दिनै जोंनि जि हा मोननाय बे हा मोननाया बे जोंनि अधिकार आरो जल जमिन जंगलनि बाथ्रा जे हा दै आरो जि हाग्रा बे जोंनि मोनसे अधिकार। आरो बेखायनो आं बयखौबो खावलायबाय, सन्मानीय रायजोक মই আহ্বান জনাইছোঁ, কোনো কাৰণত যাতে আমি যিখিনি মাটি পাম কাকো যাতে এইটো বেছি নিদিয়ে, কাকো যাতে ইয়াত বেছি পেলাই আৰু কোনোবা জায়গাত আৰু যাতে নাযায় তাৰ কাৰণে মই আজি আপোনালোকক আহ্বান জনাইছোঁ। কোনো কাৰণাও হাদান নাगिरफिननाय, गुबुनाव हा ओंखारनानै नागिरफिननाय आरो खारनानै थांफिननाय खामानिखौ नोंथांमोना दामाव। BTR ओनसोलखौ सोसननायनि थाखाय जों खामानि मावगासिनो। 40 गामिया हाबबाय, 19टा गामिया हाबबावनांगोन आरो गोदान गामि घोषणा जानांगोन। बे मथे खामानिया कन्टिनिउ सोलिबाय थागोन आरो बिनि थाखाय 27 जानुवारि आरो एबसुनि 2-3-4 फेब्रुवारि गलाघाटआव जानो गोनां जुथुमा जों बेयाव थांखि लागोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन धैर्यनि आरो जोंनि जि माने धैर्य आरो सैज्य बिनि जि फिथाइ बे फिथाइया जेब्लाबो गोदै जायो। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारखौ नारसिननांगौ, सरकारखौ प्रेसार होनांगौ, सावरायनांगौ, दाबिनांगौ आरो सरकारा जुदि टाइम मथे खोनासङाबा सोमावसारनायनि थाखाय जोङो साखाफारा जानांगौ। बिनि थाखायबो जोङो जेब्लाबो खामानि मावगासिनो। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। दिनै नोंथांमोना बे जायगायाव जेरैबायदि फैदों, फैबाय थानाय समाव जौगानायनि जिखिनि हाबाफारि दङ आसाम सरकारनि गेजेरजों, BTR काउन्सिलनि गेजेरजों, मोन्नैबो सरकारनि इनिसिएटिभनि गेजेरजों जोङो जौगानांगोन। आरो रायजो राजा आइ आफा नोंथांमोना दिनै जेरैबायदि गावनि अधिकारखौ मोननो थाखाय बेयाव लोब लोब बाहागो लाफैदों,
आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव हारिनि थांना थानायनि थाखाय हारिनि स्वार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोनखौ जोथोन लानाय नोंथांमोननि जेंना जेंसि गासै बिथिंखौ सुस्रांनायनि थाखाय जिखिनि हाबा मावगोन जेब्लायबो नोंथांमोना मदद होलांनांगोन खारन एबसुखौ जुदि हारिनि शक्तिशाली आफाद हिसाबै फोथांना लाखियोब्ला एबसुआ हारियाव नुजानाय हारियाव आद्रा जानानै थानाय जिखिनि जेंना जेंसि दङ बिनि समाधाननि थाखाय गासैबो बिथिङाव जों खामानि मावलांनो हागोन बे सरकारि स्कुलाव फोरोंगिरि थिसननाय जोंनि भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो जोंनि लामा स्कुल कलेज दालां बानायनांगौनि बिथिङावनो होन बा बिटिआरआव हाबनायनि उनाव समस्ति बांहोनांगौनि बेलायावनो होन बे ओनसोलखौ जौगानायनि थाखाय हाबा मावनायनि बेलायाव बे ओनसोलनिफ्राय जोङो मानसि दैथायहरनांगौनि बेलायावनो होन गासै बिथिंखौ जोङो रोखा रोखायै मावलांनांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो फोथायो जे नोंथांमोननियाव दाबो हारिनि फारसे जेब्लाबो सांग्रां मोनसे अननाय मोजां मोननाय आरो हारि जौगानाय बड'फानि आदर्शजों हारिखौ जोङो गेरेमसा हारि हिसाबै दानाय बे गासैबो बिथिंखौ लानानै नोंथांमोना जेब्लाबो सिरियास आरो बेखायनो आं दिनैनि बे बुब्लियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे दायित्वमोन जि जोंनि डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिमोन दिनै 3229 जना बर' परियाला मोनदों 467 कार्बि परियाला मोनदों आरोबाव जिखिनि मोनबावनांगौ दङ बिनि थाखाय जों मालाबाबो सिरि थानाय नङा बे समस्ति हिसाबै हिसाब जागोन ओनसोल जिल्ला हिसाबै हिसाब जागोन बेसेबां होनाय जाखो बेसेबां होनांगौ दंबावो आरो दिसपुराव जों प्रेसार होआबा नोंथांमोननि साब डिभिजनाव नोंथांमोननि जिल्लायाव बे खामानिया मालाबाबो आवगाया खारन जिल्लायाव थानाय साब डिभिजनाव थानाय अफिसारफोरा खामानि मावो दिसपुरनि डाइरेक्सनाव दिसपुरनि माने इन्सट्राक्सन आरो निर्देशावसो खामानि मावो आरो बेखायनो दिसपुराव जे जों खामानि मावबाय थादों आरो ग्राउन्डआव जे माने बिश्वनाथ जिल्ला एबसुआ खामानि मावबाय थादों बिनि जिखिनि माने जोंनि जि मोनसे नाजानाय बे नाजानाया मालाबाबो थाबथानाय नङा दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं खावलायो जोंनि हा हुखौ थिनानै दोननांगोन जोंनि जायगायाव दाबो गोदान गोदान माखासे जोंखौ खोलाहानिफ्राय नारसेबबोनाय जोंनि हा हु सेनाय आरो जोंनि हा हु कब्जा खालामनाय गोबां थासारिफ्रा दिनैबो सोलिगासिनो दङ दा हा गैयाबा बर' हारिया थांना थानानै खुनु मुल्य गैया जाय हारिया हानि मालिक हानि बिगोमा बेसो बे माने हारिनि गुबै सिनायथि आरो हा गैयाबा जों जे बड'लेण्डनि सिमां नुदोंमोन बड'लेण्डनि आन्दलन खालामदोंमोन दिनै जे बिटिआर मोनबाय मोनसे समाव बिटिसि सुक्ति जाबाय बे हानि गेजेरजोंसो जोङो जोंनि जिखिनि दाबिखौ जोङो मजबुत खालामनो हादों आरो बिएससि बिटिसि आरो बिटिआर रेकर्डआबो बे हानि थाखायसो जादों 2003 सनाव 1993 आव सनितपुर बिश्वनाथ संकष्ट सदियानि सिमाया जे थालांबाय बिनि गुबै कारनाबो बे फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय मानसिफोरनि हानि प्रमाण पत्र गैयै बे हाग्रा ओनसोलसो बेयाव मानसि गैया बेयाव नो मेन्स लेन्ड होननानैसो बिथांमोना बै समाव सरकारा जोंखौ बुंदोंमोन आरो जायनि थाखाय बै समाव बर' लिडारफ्रा सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाया थै बावदों जिउ दान होदों आरो बेसेबांबा जालाखार बिलाखार सोमावसारनायाव बाहागो लानानै आलाय सिलाय जानो गोनां जादोंमोन नाथाय जोङो बै समाव हा हुनि अधिकार मोनैखाय बे ओनसोलखौ जोङो रिकगनाइज खालामनो हायैखाय जोङो बिनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों बेखायनो आं खावलायबाय जे बयबो जोंनि रायजो राजाफोरा जिखिनि हा मोनदों बेखौ थिनानै दोननांगौ बसुन्धरा 1 बसुन्धरा 2 बसुन्धरा 3 फैगासिनो दङ आरो बे बसुन्धरा 3 नि गेजेरजों उननि समाव नोंथांमोननि बे फरेस्ट एन्टाइटेलमेन्टखौ रेभिनिउआव कनभार्ट खालामनानै पार्मानेन्ट सेटलमेन्टनि थाखाय जोङो हाबा मावनांगोन खामानिया दानो जोबाखै हानि अधिकारखौथ' मोनबाय किन्तु बेखौ जोङो मोनसे सिस्टेमेटिक प्रसेसआव नोंनि फिसा फिसौनि मुङाव नोंनि मुङाव जों जुदि मियादि खालामनांगौब्ला जों जुदि जोंनि होननानै खालामना लानांगौब्ला बिनि खामानिया आरोबाव दंबावो दा हा गैयिनि थाखाय जोङो न' बां मोनै हा गैयिनि थाखाय जोङो पिआरसि मोनै हा गैयिनि थाखाय बायदिसिना आसनि जौगानाय मोनै बे जेंनाया लासै लासै जोबसिगोन आरो फैबाय थानाय समाव जिखिनि गोदान गामिया हाबबाय बा हाबगोन जिखिनि गोदान गामिया दिनै एन्टाइटेलमेन्ट मोनगोन जि नखरफ्रा एन्टाइटेलमेन्ट मोनगोन बे एरियाखौनो बे गामिखौनो हिसाब होनानै जोङो आरोबाव बिटिआरआव थिसननायनि थाखाय
दुलाराय बर' फरायसा आफादा फरेस्ट ओनसोलानो जा एफआरसियानो जा रेभिनिउ ओनसोलानो जा सोसननायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै आं आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि